The motherfucker. हेलो एवरीवन, आप सबको स्वागत है चकलोंडास लाइफ की न्यू एपिसोड में। लौंडा भाई आ गया फिर से नया एपिसोड लेके। माने दिनै नि एपिसोडा ओरैबायदि जागोन आरोना, बयनिसिमबो हैप्पी होली बयनिसिमबो। माने फेस्टिवल ऑफ कालार। ओमफ्राय जों दा लोगोफोरजों फ्रेन्ड्सफोरजों एसे इन्जय खालामनो थांसै आरोना। लोगोफ्राबो जों कालार लायदों, ओमफ्राय एसे थांनानै जों जायगायाव चिल आउट खालामहैनोसै। होमबा नायबाय थादो। दा नै जों रेडि जाजोब्बाय आरोना, होलांसै। गाखोबाय आरोना। सोलो सोलो दिस माय लन्डिया। सेक्सि नुदों हिटनो, आरो बिनि सायाव मानसियाबो हिटखा आरोना, सेक्सि फुरा जायखिया थाम्स आप। जोङो दा मोनसे जायगायाव थांगासिनो दङ। बे जायगायाव थांनानै जोङो एसे इन्जय खालामहैगोन। Ini pesoki powder, wow. Oh my, kaltang ngelajubay, paglasu. Ya, kembali ayo, my ultra le. Sabino, जिखुनु खालि आरोना, दा फैगोन मानसिफोरा गासिबो होख्लायजोबगोन आरोना। बेयाव जोङो प्लेसआ सफैबाय आरोना। वाह, होलांसै ओरै डेन्जार जायगाजों ओंखारगोन आरोना जोङो। ओइ गिर्जामोन, मा गिर्जाना? ओइ dia nunjuk kambing loh, dikasihnya loh. Salah wo utpol to mera londia leke भाग रहा है। भाई लगाओ, जगह तो यही है हमारा फेवरेट, जो भी हो इंडिया। अभी खाली है, थोड़ी देर बाद पूरा फुल होगा। Sure. फाइनाली जोंना हलिनि एसे होबाय आरोना। ओमफ्राय जों दा याव एसे लोगोफोरजों चिल आउट खालामसै आरोना। बारा नङा, जायखिजाया हिट आरोना। आरो लोगोफोर माखासे फैबावगासिनो। ओमफ्राय जों दा याव दसे इन्जय लानानै बेलेगाव चिउट आरोना। जायखिजाया र' लोगोफोर फैबावगासिनो, दा नुनो मोनबावगोन आरोना। नै जोंना सासे ब्रादारा दासै आरोना। हिट लागाव, वान बाय वान फैगासिनो आरोना। दा फैबावगोन आरो जायखिजाया हिट। लागायखा माथो, लागायखा हिट होखाव माथो हिट। यो ब्र' लागाव, रेप होनांगौ दिनै, लागाव। हिट एसे बुंहांबाय आरोना, फैहांबाय मानसिफ्रा गासिबो। मालायफ्रा जरा सोरबाबा सानै जाबलायनानै लाबोयो, फुरा इन्जय खालामगासिनो आरोना। ओमफ्राय जोंहा आरो गैया, जोंहा याव चाकलन्दा आरोना। माखासे लोगोफ्रा सफैजोब्बाय आरोना। जायखिया जों इयाव एसे हिट इन्जय लागासिनो। ओमफ्राय दा जों ब्लड मोनसे जायगायाव आरोना। जायखिजाया हिट आरो फैबावगासिनो, सफैबावाखै। जायखिजाया हिट आरोना। हैप्पी होली।
लोगोफ्रा गेलेख्रुगासिनो आरोना गासिबो एखेरे बोरैबा जाजोब्बाय आरोना फाख्रा सिख्रा माने फेस्टिभेलानो ओरैबायदि जाहैबाय नालाय कालारनि ओंखायनो एसे एन्जय लाबाय आरोना बेनोसै जोंनि गोरिब गुन्द्राफोरनि एन्जय लानायखौ नुनो मोनगोन बेनो आरोना जायखिजाया हिट आरोना नै सार्टियाबो जाला एकदमबारे हिट आरोना गासिबो एकदमबारे फाख्रा सिख्रा जाजोब्बाय आरोना जायखिजाया हिट जों दा बेलेग लकेसनाव थांबावनोसै आरोना जायखिजाया बेयाव जाथ'बाय एन्जय लानाया बेलेग मोनसे लकेसनाव थांनानै एन्जय लाबावनोसै आरोना जायखिजाया फिसाव अभी हम लोग चिल आउट कर रहा है अभी पूरा 10 लोग आ चुका है और 1 2 3 लोग आना अभी बाकी है इधर सब कुछ इकट्ठा होके हम फिर वापस नेक्स्ट लोकेशन में जाएंगे तो फिर लागा नै थाख्लाय सारा जोंना हेपि हलिनि लागा जोंना ग्रुपआ नै इयाव सफैबाय दा होलांसै आरोना बाथौ खेराइ रिजर्टआव सफैबाय जों दा ओरैजाय एसे इन्जय खालामहैनोसै आरोना डिजे जागासिनो जायखिजाया जों थांगासिनो आरोना हिट नै जों दा सफैबाय आरोना लासैनो थांगासिनो आरामनो लेवरा फिटिं हैलाबायनोसै आरोना इयाव लेवरा फिटिंलाबायनोसै इयाव लांदाङावनो दा मानसिफ्रा ओरै बयबो कापोल एन्जय खालामगासिनो ओमफ्राय जोंहा लन्डा आरोना जों दा बेयाव आराम होलांसै ओमफ्राय दा बेयाव गासिबो जानाय लोंनाय गासिबो हलिनि सोलिगासिनो आरोना फैबाय आरोना लन्डा जोङो दा बेयाव एसे चिल आउट खालामसै आरोना रिलेक्स लाबायनोसै जायखिजाया हिट नायनायावबा साबसिन जागौमोन आरोना दा जों इयाव इन्जय खालामसै आरोना ओरैजाय डिजे जागासिनो ओमफ्राय जों इयाव दा मोसानोसै आरोना होमबा जोंनि गोरिब गुन्द्रानि एन्जय खालामनायखौ नोंथांमोना नुनो हागोन नायबाय थादो I'm the motherfucker.